नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्स चेनेलावहाय बरायनाय जाबाय। आंनि मुङा सानसुमा दैमारि। दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो सासे व्यक्तिनि सोमोन्दै जों सावरायगोन बा बाय'ग्राफि जों नायगोन। बिथांनि मुङानो जाबाय इलन मास्क, जायखौहाय जोङो दिनै बुहुमाव बयबो बिनि सोमोन्दै सावरायो आरो बियो सासे बयजोंबो मिथिजानाय व्यक्ति। बिथाङा जुन दाननि 28 खालाराव 1971 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। प्रेट'रिया होननाय मोनसे जायगानि साउथ आफ्रिका हादोरावहाय। जों बे व्यक्तिनि सोमोन्दै जुदि गोथौवै जुदि नायनो थाङोब्ला, बिथांनि हिस्ट्रिखौ जुदि नायनो थाङोब्ला, बिथांनि जोनोम जानायनिफ्राय बिथाङा आफ्रिकायावहाय जोनोम जादोंमोन। आफ्रिकायावहाय जोनोम जानानै बियो गुबुन गुबुन हादोराव बेरायदों, जेरै कानाडा, इउनाइटेड स्टेट बा USA जों जायखौ बुङो। दिनै बिथांहा आफ्रिकायावहायबो सिटिजेनशिप दङ आरो लोगोसे कानाडायावहायबो दङ आरो लोगोसे इउनाइटेड स्टेट बा आमेरिका बेवहायबो बेबायदि सिटिजेनशिप दङ। जों इलन मास्कनि बिमा जों जायखौ जों नुनो हायो, जों नैबे फट'खौहाय नुदों, बे इलन मास्कनि बिमा। आरो नैबे जाहैबाय इलन मास्कनि फादार बा इलन मास्कनि बिफा। दा जोङो इलन मास्कखौ जों दिनै मानो बुंदों बा बे व्यक्तिखौ दिनै जों मानो लादों बुङोब्ला, बिथाङा 10 बोसोर बैसोआवनो बा 10 बोसोर बैसोनि सिगां बिथाङा स्कुलाव थाङोमोन। स्कुलाव थांनाय समावहाय बिनि लोगोफ्रा बा बिनि जायफ्रा फरायसाफोर बेजों लोगोसे क्लासाव फरायजाबोमोन बा फरायोमोन, बे इलन मास्कखौ बिथांमोना बिराद नायनो बायोमोन। नायनो बानायनि खारनाव बिथांखौ गोबां बुयोमोन। माखासे खस्थ'फोर सैसोनो गोनां जादोंमोन बियो। स्कुलावहाय अयनाय टर्चारफोर खालामजायोमोन लोगोफोरजों आरो बिदिनो अयनाय बुजानानै हस्पिटेलाइसफोर खैबारबा बिथाङा जानो गोनां जादों। बेनि थाखाय बिथांखौ स्कुल आरो बिमा बिफायाबो सिन्था खालामनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव इलन मास्कआ स्कुलनि अनगायै न'आवनो बांसिन फरायनानै, हारसिंनो फरायनानै बियो गावनि जिबनखौ फोजोबदोंमोन बा स्कुलाव थांनायखौ बियो बन्द' खालामनानै न'आव थानानै बियो फरायदोंमोन। दा बिथाङा 10 बोसोर बैसोआवनो बिथाङा लाइब्रेरियाव थानाय जेसेबां किताबफोर दंमोन बा बिजाबफोर दङमोन, बिजाब बाख्रिनि जेसेबां बिजाबफोर दङमोन, बै समनि बे बिजाब बाख्रिखौ बिथाङा फरायजोबनानै 10 बोसोर बैसोआवनो फोजोबदोंमोन। बे एसे सोमोनांथावना आरो साननो गोनां। 10 बोसोर बैसोआव बेसेबां बिजाब बाख्रियाव थादों बेखौ फरायजोबनाया जोंनि थाखाय सोमोनांथावना। जेब्लानाखि बे 12 बोसोर बैसो जायो, जोङो गोबां बिदिनो गुबुन गुबुन रोखोमनि मबाइल गेम्सफोर गेलेनो मोजां मोनो, जेरै पाबजि, फ्रि फायार आरो बायदि बायदि गुबुन गुबुन जोङो गेम्सफोर जायखौ जों गेलेनो मोजां मोनो। नाथाय इलन मास्कआ 12 बोसोर बैसोआवनो बिथाङा मोनसे गेम डेभेलप खालामदोंमोन, जाय कम्पिउटारखौ लानानै बेहा मोनसे कम्पिउटार दङमोन न'आव। बे कम्पिउटारखौ बेहाय स्टाडि खालामबाय थानानै, कडिं खालामबाय थानानै बियो मोनसे गेम डेभेलप खालामदोंमोन। बे गेम डेभेलप खालामनानै बियो 12 बोसोर बैसोआवनो $500 बिथाङा बे खामायनो हादोंमोन। दिनै जोङो इलन मास्कखौ दिनै मानो नायनो होननानै बुङोब्ला, मानो सावरायनो गोनां जादों होनना बुङोब्ला, दिनैनि दिनावहाय दिनै जोङो थांनाय नैबे 5 जुनावहाय जोङो बिफां गायनायनि सान बा इनभाइरनमेन्ट डे हिसाबै जोङो फालिनाय जादोंमोन। जायनि जाहोनाव जों गोबां व्यक्तिफ्रा दिनै फेसबुकआवनो जा, गुबुन गुबुन भिडिअफोरावनो जा बा फट'फोरावनो जा, वाट्सएपआवनो जा, जों स्टेटासाव नुनो मोन्दों। गोबाङा बिफांफोर गायनानै जोङो स्टेटास होनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै सलार सिटिया जाहैबाय इनभाइरनमेन्ट फ्रेन्डलि, जायखौ जोङो दिनै ग्लबेलाइजेसन बा जोंहा मोनसे गिलु बालु मोनसे क्लाइमेट चेन्जनि सायाव जोंहा साननो गोनांसिन खालामनो गोनां जादों। दिनै बेखौ सिन्था खालामनानै इलन मास्कआ जाहाथे जोंनि बुहुमाव बेबायदि पलुसना बारिया, बेखौ सिन्था खालामनानै दिनै बिथाङा सलार सिटि होननाय मोनसे कम्पानिखौ बियो स्टार्ट खालामनानै दिनै सलारनि गेजेरजों जोंनि एनार्जिफोर जोंनो होदों, जेरै कारेन्ट बा बिदिनो इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ जों बाहायनो हानाय जोंनो बिदि बेब'स्था खालामनानै होदों। दिनै जोंनि बे सलार सिटिनि गेजेरजों बा सलारजों गारि खारनाय हिसाबै जोङो टेस्ला मटरखौ जों मिथिनो मोनो। दिनै सोमोनांथावना बे टेस्ला मटरा दिनै जोंनो बेबायदि पेट्रल, डिजेल बेबायदि आरो गुबुन गुबुन बिदि जोंनो नाङा, जायखौ जोङो इलेक्ट्रनिक्सनि गेजेरजों बे गारि मटरखौ सालायनो हायो। अब्ला दिनै साननो गोनाङा जाहैबाय, टेस्ला बायदि बेबायदि इलेक्ट्रिक मटर्सखौ दिनै गोबां पेट्रलफोर नांगौ जायो, गोबां बेबायदिनो डिजेल
पेट्रलफोर नांगौ जायो बिदि खालामालासिनो बिथाङा सलारजों बा बेटारिजों खारनाय मोनसे टेस्ला मटर्स जायखौ एनभाइरनमेन्ट फ्रेन्डलि आरो दिनै पलिउसन फ्रि खालामनो थाखाय बिथाङा इनभेन्ट खालामदों। जेब्लानाखि 1995आव इलन मास्कआ उन्दै बैसोनिफ्राय जों उन्दै बैसोनि समनिफ्राय जों थांफिननि उन्दै बैसोनि समावहाय बिथाङा बिदिनो गोबां फरायदों आरो स्कुल कलेजाव थांनायखौ बन्द' खालामनानै बिथाङा फ्राय बियो न'आवनो बांसिनै फरायदोंमोन आरो बिनिफ्रायनो बिथाङा गियान लानो हादोंमोन। दिनै बेबायदिनो कडिंफोरखौ सोलोङै इलन मास्कआ जेब्लानाखि उन्दै बैसोआव 1995 मायथाइयाव गावजों लोगोसे गावनि बिदा किम्बल होननायजों बिथाङा जिप2 होननाय मोनसे सफ्टवेयार बेबायदि डेभेलप खालामदोंमोन। जाय सफ्टवेयारा दिनैयो फैसा अनलाइन ट्रेनजेक्सन जों खालामनो हायो। दिनैयो बेबायदिहै अनलाइन ट्रेनजेक्सननि थाखाय बे जिप2खौ बियो बानायजेनदों जेब्लानाखि बियो उन्दै बैसो 1995 मायथाइयाव। जेब्लानाखि बे जिप2खौ बिथांमोना बिदिनो गुबुन रोखोमनि डेभेलप खालामै बिथांमोना x.com होननाय मोनसे बेबायदि बे कम्पानिखौ बे लेभेलहालागै लाना थांदों। बे कम्पानि स्टार्ट खालामखांनायनि उनाव x.com खौ बिथांमोना मानो बानायदोंमोन होनब्ला दिनैयो जोङो मिथिगौ बिथाङा मोनसे भिजनखौ बिथाङा मोनसे थांखिखौ लायोमोन। प्रब्लेम नङा, नाथाय प्रब्लेमा जुदि मानसिनि जिबनाव फैयोबा मोनसे सलुसन फैयो। बे प्रब्लेमखौ लानानैनो बिथाङा सलुसन खालामनो थाखाय जि प्रब्लेम मानसिनियाव दङ दिनैयो ट्रेनजेक्सननि थाखाय थाखा फैसानि थाखाय बेंकआव थांनानै लाइन गोलाव जानानै खालामनो थाङोब्ला आरो गुबुन मोनसे गोजान जायगानिफ्राय मोनसे गुबुन गोजान जायगायाव जुदि बेंकसिम थांनो गोनां जायोबा मानसिनि जिबनाव बहुत खस्थ'फोर फैयोमोन। बेनिखायनो बेफोर गासै समयसाफोरखौ बे समाधान खालामनो थाखाय x.com होननाय मोनसे बे अनलाइन ट्रेनजेक्सननि सिस्टेम बियो डेभेलप खालामदोंमोन। आरो बे x.comआ दिनै थाङै दिनैनि दिनाव बे पेपाल जायखौ जोङो पेपाल होननानै जोङो बाहायबाय थानो मोनो। इन्टारनेसनेलि जोङो जुदि गुबुननो जुदि फैसा ट्रेनजेक्सन खालामोब्ला पेपालखौ जोङो बाहायनाय जायो। दिनै बे पेपालखौ बिथाङा बे लेभेलहालागै डेभेलप खालामदों गुबुन मोननैसो कम्पानिफोरजों ज' जानानै। जेब्लानाखि पेपाल कम्पानिखौ डेभेलप खालामो अब्ला बेयावहाय गावहा CEO जादोंमोन, चिफ एक्जिकिउटिभ अफिसार, आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे दंमोन CTO। बे CTO आरो CEO बिसोर सानैनि गेजेराव एसे दाङाबाजि बा किसुमान खोथाफोरखौ लानानै एसे एना एनि एसे खोथा बाथ्राफोरा गोरोबलायै जादोंमोन। जायनि जाहोनाव इलन मास्कआ हाबा जानो थाखाय गावनि हाबायाव थांदोंमोन बा हाबा जादोंमोन। जेब्लानाखि बे हाबा जानो थाखाय मोनसे गोजान जायगायाव थांबाय अब्ला बे कम्पानिजों दसे समनि थाखाय पेपाल कम्पानिजों दसे समनि थाखाय गैयामोन। बे गैयि समावनो बै CTO होननाया गावनि बेक्तिफोरखौ बा कम्पानिनि बेक्तिफोरखौ गावनिजों लाना फैनानै इलन मास्कखौ बे कम्पानिनिफ्राय अराय समनि थाखाय गैयै खालामदोंमोन। जेब्लानाखि इलन मास्कआ पेपालनिफ्राय होखारजादोंमोन बा पेपालाव गैया जादोंमोन अब्ला बिथाङा बे गावनि शेयार जि मोनसे मोननांगौ जि बेथन बा गावनि मोननांगौ जि प्राइस बेखौ बियो लानानै गोबां फैसा बिनि आखायाव दंमोन। बे फैसाखौ लानानै बियो मोनसे सिन्था खालामदोंमोन। सिन्थाया बेनोमोन जे दिनैयो जोंनि बुहुमा दिनै थाथावना नंलिया। माबायदि थाथावना नंला होननानै बुङोब्ला दिनै जों जि पिक्सारखौ जों दिनै नुदों, जों जे मोनसे पिक्सार नुदों, बे पिक्सारा नैबेहाय सलार सिस्टेम, नैबेयावहाय सान दङ गेजेरावहाय, नैबेयावहाय साना दङ आरो बिनि बाहेरावहाय जेसेबां सलार सिस्टेम दङ बुहुम आरो बिदिनो गुबुन ग्रहफोरा जेरै बेयावहाय अरबिट खालामबाय थादों। बेजों लोगोसे नैबे गुफुरहाय जों नुदों, बे गुफुरा जाबाय एस्ट्रइडफोर आरो बिदिनो रकेटनि गावस्रानाय, रकेटनि जि बेरफ्रुनानै थानाय जि मालबाफोर बेफोरबायदि बा मालबा नङा डिब्रि, बे डिब्रिफोरा दिनै सानसे समाव बे बुहुमाव गोग्लैबोनानै बुहुमखौ धंस खालामनो बा जोंनि सलार सिस्टेमखौ नस्थ' खालामफैगोन बा जोंनि ग्रहखौ बा जोंनि बुहुमखौ नस्थ' खालामफैनो हागौ होननानै साननानै इलन मास्कआ मोनसे थांखि लादों जे बिथाङा बुहुमखौ बासायनो थाखाय आं मोनसे बेबस्था खालामगोन होननानै बिथाङा सानदों बा सिन्था खालामदों। बे खोथाखौ सिन्था खालामनानै इलन मास्कआ मोनसे सिन्था खालामबाय जे जोङो दिनैयो बुहुमनि बेबायदि एस्ट्रइडनिफ्राय जुदि बासायनोब्ला, जुदि बुहुमा सानसे समाव जुदि जोबस्रांबायोब्ला, बेरफ्रुनानै जुदि नस्थ' जाबाय बायोब्ला, जों दिनैयो
जायखौ जोङो मंगल ग्रह होननानै बुङो, बेवहाय थांना थाहैनो थाखाय मानसि सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय, बेयाव दोनहैनो थाखाय, बेयाव कल'नि बाहायनो थाखाय, मानसि थाथावना खालामहैनो थाखाय दिनैयो बे खोथाखौ बे समावहाय इलन मास्कआ सानदोंमोन। बे खोथाखौ सिन्था खालामनानै इलन मास्कआ बेयाव थांनोब्ला दिनैयो रकेट नांगौ जागोन, बेखौ सिन्था खालामदोंमोन। रकेटनि गोनांथि जादोंमोन बे सलार सिस्टेम बा अख्रांनि सोमोन्दै स्टाडि खालामनो बा अख्रांहालागै मंगल ग्रहहालागै थांनो थाखाय बिथांनो बेबायदि रकेटनि गोनांथि जादोंमोन। बे रकेटनि गोनांथि जानायलाय बिथाङा आमेरिकानिफ्राय लानानै रासियायावहाय थांदोंमोन। रासियायावहाय थाङोब्ला बिथाङा बेबायदि जेब्लानाखि बिथाङा रासियासिम सहैयो अब्ला रासियानि माखासे साइन्टिस्टफोरजों बा रासियानि रकेट जे साइन्टिस्टफोर दङ बिथांमोनजों बिथाङा रायज्लायनानै बेबायदि बुंहैदोंमोन जे डिल खालामहैदोंमोन जे बिथांनो रकेट गोनांथि जादों होननानै। जेब्ला बिथांमोना बे रासियानि माखासे साइन्टिस्टफोरजों बा बे रकेट अनार्सफोरजोंहाय रायज्लायो, अब्ला रायज्लायनानै मोनबाय जे बिथांमोना बुंबाय जे रकेट मोनसेनि थाखाय 8 मिलियन बिदि रां नांगोन, बे रकेटखौ अब्लासो जों नोंथांनो बिदि फाननानै हरनो हागोन होननानै बुंबाय। जाय 8 मिलियना रकेटनि दाम नङा, नाथाय बेखौ 8 मिलियन बुंनानै लाजि फोनांनानै डिसकारेज खालामनानै इलन मास्कखौहाय दुखु फोनांनानै गोसोआव बेबायदि थोनहरदोंमोन। इलन मास्कआ जेब्लानाखि 8 मिलियन बिजादोंमोन अब्ला बिथाङा गोसोआव जोबोद दुखु मोनदोंमोन आरो बे दुखु मोननायजों बिथाङा रासियानिफ्राय आमेरिकायाव फैफिननानै बियो गोथौ सिन्था खालामो। गोथौ सिन्था खालामनायजोंल' थायाखै, बिथाङा उन्दै समनिफ्रायनो फरायनो मोजां मोनग्राखाय, उन्दै समनिफ्रायनो फरायनायाव मोजांखाय बेबायदि रकेट साइन्सखौहाय बियो फरायबाय बा रकेट साइन्सनि माखासे विकिपिडियाफोरनिफ्राय बा बेबायदिनो बिजाबफोर लानानै बियो रकेट साइन्सखौहाय फुरा फरायनानै हारसिंनो सिन्था खालामनानै जेसेबां बिजाबफोर दङ बेयो फरायजोबनानै बेयो मोनसे स्पेस एक्स होननाय मोनसे बियो कम्पानि फर्म खालामो। जाय कम्पानिखौ फर्म खालामनानै बिथाङा खनथाम बेबायदि ट्राइ खालामदोंमोन। बिनि रकेटखौ बानायनायनि थांखियानो जादोंमोन रिइउजेबल। जुदि रकेटखौहाय जुदि बाहेरायाव जुदि हरोब्ला बा अख्राङाव हरोब्ला बे रकेटखौ लाबोफिननानै गाहायावहाय बाहायजाफिननाय बा आरो नेक्स्ट टाइम बेखौ बाहायजाफिननो हानाय बेबायदि बियो रकेट बिदि बानायदोंमोन। जाय रकेटखौ बिथाङा टेस्ट खालामनानै फार्स्ट टाइम नङा, खनसे नङा, खननै नङा, खनथाम बियो फेल जानो गोनां जादोंमोन। बे खनथाम फेल जानानै बा खनथाम बियो जेननानै बा फेलें जानानै बिथांहा गोबां बेबायदिनो बेनो लोगोसे इनभेस्ट खालामनाय आरो बेजों लोगोसे ज' जानानै खामानि मावनाय आरो लोगोसे नासानिफ्राय जि प्रजेक्टफोर दङमोन बियो खोमाना लानो गोनां जादोंमोन। बहुद बार सिन्था खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय अब्लाबो बिथाङा बेयाव जेननानै थायाखै। आरो खनसेबाव ट्राइ खालामबावगोन बेखौ साननानै बियो आरोबाव खनसे ट्राइ खालामबावनानै बियो 4 टाइम्सआव बियो साक्सेस जानो हादों बा साक्सेसनि रिजाल्टखौ बियो मोननो हादों। दिनैयो स्पेस एक्सआ हारसिंनो मोनसे कम्पानि हिसाबै गुबुन हादरफोरनि बायदि दिनै जोंनियाव इण्डियायाव इसर' दङ, आमेरिकायाव नासा दङ आरो बिदिनो गुबुन गुबुन हादरफ्रा गुबुन गुबुन बिदि साइन्टिस्टफोरनि स्पेस एजेन्सि दङ। नाथाय इलन मास्कआ हारसिंनो कम्पानि मोनसे फर्म खालामनानै गावनो हारसिंनो स्पेस एजेन्सि जानो हादों। दा बिब्दिनो बेखौल' बानायनानै बिथाङा बेखौ थायाखै। दिनै जोङो निउरलिंक होननानै जोङो बुङो। जोङो निउरलिंकनि सोमोन्दै जुदि जोङो मोजाङै जुदि स्टाडि खालामोब्ला नोंथांमोनाबो बेखौ नुनो मोनगोन। निउरलिंकआ जाबाय ब्रेनजों एटाच खालामनानै मोनसे मेम'रिफोरखौहाय एटाच खालामनानै दिनैयो जिब जुनारनि बा मानसिनि मेम'रि पावारफोरखौहाय डेभेलप खालामनो थाखाय बे निउरलिंकखौ बानायनाय जादों। बे निउरलिंकनि गेजेरजों माखासे पेरालाइज जानानै थानायफोर, मेगन नुयिफोर आरो माखासे गुबुन गुबुन बेरामिफोरखौ बे निउरलिंकनि गेजेरजों जाहाथे कानेक्सन खालामनानै सोखाजोबनो हायो, बे थांखिखौ लानानै इलन मास्कआ दिनैयो निउरलिंक होननाय मोनसे बेबायदि सिस्टेम बा बेबायदि दिनैयो डेभेलप खालामगासिनो दङ। आरो निउरलिंकनि सोमोन्दै नोंथांमोना कम्पानिनि सोमोन्दै जुदि बिनि सोमोन्दै नायोब्ला नोंथांमोना डिटेल्स नायोब्ला दिनैयो विकिपिडिया, इउटिउब बेबायदि गुबुन गुबुन नोंथांमोना नागिरोब्ला मोननो हागोन।
दिनै आरो मोनसेबाव आरो गोबां बिदिनो कम्पानिफोर बियो फर्म खालामदों बा गोबां बेबायदिनो अर्गेनाइजेसन फर्म खालामदों गुबुन गुबुन थांखिफोर लानानै बेबायदिनो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स AI होननानै जायखौ जों दिनै बुंनो थाङो दिनै हलिउड मुभिफोराव जुदि जोङो नायोब्ला बेयाव गुबुन गुबुन रोखोमनि दिनै AI नि दिनै मेसिना दिनै बुहुमखौ माबायदि कन्ट्रल खालामगोन मेसिननि गेजेरजों मानसि मावनो हायै गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावदों आरो बेफोरबायदिनो माखासे सिस्टेमफोर जायफ्रा माने खामानि मावनो हागोन जाय सिस्टेमनि गेजेरजों दिनै मावनो होननानै थांखि लानानै AI बिनि सोमोन्दै AI खौ डेभेलप खालामगासिनो दङ बा दिनै बिनि सायाव इलन मास्कआ खामानि मावगासिनो दङ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स होननानै बुङोब्ला बियो माखासे कम्पिउटारनिनो खोथा फैयो नाथाय जों कम्पिउटार होननानै बुङोब्ला दिनैनि जि कम्पिउटार जेनेरेलि जों जायखौ बाहायबाय थायो बे कम्पिउटारा 0 आरो 1 बेखौल' सिनायो नाथाय बे मोननैखौल' सिनायो नाथाय बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ दिनै बे मोननैल' नङा गोबां अनजिमाखौ बियो बेबायदि सिनायगोन जाय अनजिमाखौ दिनै हलिउड मुभिफोराव बा जोङो दिनै गेदेमा सुबुंफोरा दिनै सिन्था खालामनो गोनां जायो दिनै जे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ जुदि फैयोब्ला ओरैबायदि गियानि जागोन जायहा माने बुहुमखौ बियो थारैनो कन्ट्रल खालामगोन नामा होननानै दिनै बेखौ सिन्था खालामनानै गिनायनि मोनसे दिनै जोंनि गेजेराव गेदेमा सुबुंफोरा बुंनो नागिरदों नाथाय बिनि सायाव इलन मास्कआ दिनै एसेबां गिदिर प्रजेक्ट बिनि सायाव बिथाङा बिदि खामानि मावगासिनो दङ एसे सोमोनांथावना आरो साननोबो गोनां बेनिखायनो जोङो बिनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनो थाखाय जों बेफोर खोथाफोरखौ जों दिनै सावरायनाय जादों दिनै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बेल' नङा नाथाय गोबां बिदिनो हाइपारलुप आरो बिदिनो गुबुन गुबुन प्रजेक्टफोर गुबुन गुबुन कम्पानिफोरनि सायाव बिथाङा खामानि मावबाय थादों जायखौ दिनै जोङो फिउचारिस्टिक होननानै जों बुंनो गोनां जायो जायखौ बियो फिउचाराव दिनै अख्राङाव थांनानै बा मंगल ग्रहआवहाय मोनसे जेराव मानसि थानो हाया जेराव थांना थानो हाया बेयावहाय मानसि बिफां लाइफां गायनानै मानसि थांना थानायनि बेब'स्था खालामहैनायनि साननाया बहुद गिदिर खोथा आरो लोगोसे दिनै गुबुन गुबुन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनो आरो बिदिनो गुबुन गुबुन प्रजेक्टफोरनि सायाव सानग्रोनानै सिगांग्रो खामानि मावनाया दिनै जोंनि मोनसे गेदेर एग्जाम्पोल बेनिखायनो दिनै जोङो सिन्था खालामनांगौ दिनै इलन मास्कआल' हागोन बे नङा नाथाय जोंनि गेजेरावबो बेबायदि जुदि जोंबो जुदि सिन्था खालामोब्ला जोंनि गथ'फोरा देरबोनाय गथ'फोरा जुदि सिन्था खालामोब्ला मावनो हायै जेबो गैया बेखौसो आंबो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंनो नागिरदों आरो दिनै इलन मास्कखौ जों सासे एग्जाम्पोल हिसाबै लानानै जोङो जिबनाव आवगायनांगौ होननानै आं सानो आंनि दिनैनि बे भिडिअनि जि फंनैसो बाथ्राफोर आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन बेसेयानो थेंक इउ